देग्लाय एसे अनजिमाया खम जादों। देग्लाय एपिएससि आनजादनि जिखिनि मोनसे माने पास जानाय बा उथ्रिसार जानायनि जेनाखि हार बियो माने एसे थांनाय बोसोरनि रुजुनायाव एसे गाहायाव फैदों एथबां गाज्रिबो नङा मालाबा बे आप डाउन जायो बे आप डाउनखौ लानानै जोङो गोसो बायनांगौनि बाथ्रा नङा मालाबा बेवहाय माने कुइसन पेटार्न बा मालाबा बेवहाय माने एसपायरेन्टफोरनि मोनसे एटेम्प बा एसपायरेन्टफोरनि मोनसे बेट्सनिबो खोथा बेबायदि थायो आरो सम आरो थासारिनिबो खोथा थायो आरो बेवहाय गोबां माने जेंनाफोर थानो हागौ जे जेंनाफोरखौ माने आनजाद लिरगिरि बिथांमोनासो मिथिगोन आरो बेखौ आंबो मिथिनाय नङा बेखौ सोरबायाबो मिथिनाय नङा दा जेन'क माने जे 15 सासे जेसेबां मोनदों बेवहाय एसिएस साथाम आरो एपिएस साथाम आरो गुबुन गुबुन एलाइडआव जे मोनदों बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोसो गोथारै जोङो बरायदों आरो गोसो गोथारै जोङो बिथांमोननो जोङो कंग्रेसुलेसन बावदों बिथांमोना जोंनि भबिसत आरो बिथांमोना जोंनि रिसर्स आरो बिथांमोनखौनो जोङो थुलुंगानाय माने लानानै आरोबाव माने उन जोलैफोरा बेबायदि मोजां मोजां एपिएससि आनजाद बा इउपिएससि आनजाद गुबुन गुबुन कम्पिटिटिभ आनजादाव जेन उथ्रिसार जानो हायो जों बेखौ मिजिंथियो। गोजोन्थों।